नों बेनो मेसेज खालामदों आरो बे जुदि अनलाइन थानानैबो नोंनि मेसेजखौ लेटै रिप्लाइ खालामदों अब्ला नोङो बुजिना लाखादो जे बियो सोरबा गुबुनजों बेस्थ'। कैसे तेरी खुदगर्जी ना धूप चुने ना छाँव कैसे तेरी खुदगर्जी। मानसिया बुङो जे गोसोजों हास्थायब्ला गासिबो बुस्थुखौ मोननो हायो होनना, नाथाय थार खोथाखौ बुंनो थाङोब्ला खाफालावनो जुदि गैयाब्ला गोसोजों हास्थायब्लाबो गासिबो बुस्थुखौ मोननो थाङा। बे संसाराव ना जों जायखौ बांसिन फोथायो बेनो जोंखौ फोथायखेबस' खालामो। बिलागिले मोजां मोननायानो जा बा लोगोआनो जा।